नबजित फंबायनि थाखाय दसे सम लाइभ फैनानै नोंथांमोननो खिन्थानोसै। मबाइल दोननोबो जायगा मोनाखै, एसे खोमसिहांबाय। रायजो राजाफ्राबो एसे मदद होदो फंबायखौ देरहानायावहाय। आरो गोबां मानसिया बुङोसो जों होगोन बि देरहागोन मा लाब, देरहाब्लाबो दुगासो जायो, उनाव नायफिननाय नङा, बेफोरबायदि माबा हारिखौ बदनाम खालामगोन, ओरैबायदि खोथा बुङो आरो। बेफोरबायदि नोङो माने मददना फाला बदलसो नालाय, बेनिखायनो बयखौबो खावलायदों नबजित फंबायनोहाय मिस कल होनानैहाय भटिं खालामनो थाखाय। आङो नाम्बारखौ मैयाबो खिन्थाबाय। दा 9टानिफ्रायसो जागोन नामा, 9:30फोरनिफ्रायसो स्टार्ट जागोन नामा। दा 9:30फोरनि उनावहाय नोंथांमोना फन बुब्लानो जाबाय बे नाम्बारावहाय। नाम्बारानो जादों 91529152 ओमफ्राय 46 लास्टआव। आरो खनसे बुंबावदों 9152915246 लास्टआवहाय। दा 9टानि उनावसो बुदो नोंथांमोना, माने बेवहाय मिस कलल' जाखायो। मिस कलल' खालामनांगौ, जेबो खालामनांगौ गोनांथि गैया, ओरै खालामनांगौ गोनांथि गैया। फन फिसाजोंब्लाबो नोंथांमोना गुबुनफ्रा खाथियाव दङब्ला बुनानै होदो लोगोफोरनिखौ, आरो सोरनिबा बिमा बिफानि, बिदिनो लोगोफोरनि न'खरनि, बेफोरखौहाय बुथुमनानै बुनानै होदो, जाहाथे फंबाया देरहानानै फैनो हायो। गुड इभिनिं ब्रदार, गुड इभिनिं कार्तिक ब्रह्म। जागोन नोंथां आदा, माने जोङो मदद खालामलायनाया फाला बदलसो जाहैबाय नालाय, बिदिनो ससे लाइभ फैनानैब्लाबो नोंथांनो खिन्थाथारनोसै होननानैहाय आङो खिन्थाबाय आरो। दा गोबां इउटुबारफ्राबो मदद खालामदों फंबायखौ, बेनिफ्राय बिथांमोननिसिम आं साबायखर बावनो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। अनसाय बसुमतारी, माइदाव नार्जारी, हागोन दे आदा, गुड इभिनिं आदा, मिथिंगा फुलबुद्ल, हेलौ ब्रदार, बहा दङ दायो? आङो दाबो बेंगलरावनो दङ। नभेम्बर सफैबासो न' फारसे आगान सुरनोहाय थांखि लादों। आदाया अबेनिमोन? आं चिरांनिनो। देरहासार इस्लारि इउटुबारजों आंजों एसे खाथि खाथियानो जायो, माने आंनि आइलेण्ड जाहैबाय, बेनो ओरै थुक्राझार साइडजों जाहैबाय देरहासार इस्लारिनो। आंनि एकदमबारे आइलेण्ड गेजेराव बारनांगौ। नाम्बारखौ लिरनानै रेडि लाखादो, ओमफ्राय दा 9टा बारनाय लोगो लोगो नोंथांमोना गोसोबायदि फन बुदो। बेवहाय रावबो रिसिभ खालामग्राया रिंनानै खननैसो रिंनानै गावनो हारसिं दानखागोन, रावबो रिसिभ खालामग्रा गैया। होमब्लानो फंबाय नबजितनि भटआ प्लास जाहैजोबगोन आरो ओजोंहाय। आं मैयाबो बेनि थाखाय मोननै लाइभआव फैनानै खोथा बुंदोंमोन। आं नबजितनि नाम होदोंमोन नालाय, दा इउटुब टिमा मा खालामगौ, भिडिअखौनो डाइरेक्ट प्राइभेट ब्लग खालामहरदों आरो मोननैखौबो। ओमफ्राय दा बेखौबो मा खालामो मिथिया। दाबो बुंबाय आङो, लाइभ बन्द' खालामखांनायनि उनावनो ब्लक खालामनानै हरदों। बाखिया नुवाखिसै नालाय, मैयाबो बानायबाय आरो दहायनि भिडिअआवबो आङो बुंदों गेजेरावहाय, आरो नाम्बारखौबो खिन्थादों। माने इउटुबजों बेबायदि प्रमसन खालामनायनि माबा गैया खोमा, ओंखायनो बिदि खालामना होदों। अनसाय बसुमतारी, खासि बसुमतारी, आदाया दा बे ससे बाथ्राखौनो आङो खोन्थानो होननानै फैदोंमोन नोंथांमोननोहाय। नोंथांमोना गोसोआव दोनलायदो, बावालासेनो दाथा रावबो, अननानै गासिबो। आरो भिडिअफोरखौबो शेयार खालामना हो, जायनिखिया
इउटुबारनि भिडिअ फंबायनि सायावहाय बानायदोंब्ला भिडिअफोरखौहाय शेयार खालामलायनो होदो वाट्सआपनो जायखिया जाहाथे बयबो नुनानैहाय माने गोसोखांनानै माबानो हायो आरो दाननो हायो फन बुनो हायो थुलिखा जायखिया सोर फन बुखो मिथिला दा बेंगलर मा जायगायाव थायो आदा आङो बानासबादियाव दङ बानासबादि बानासवादि होननानै बुङो जायगानि नामखौ बानासवादि डाइरेक्ट बादि नङा वादिसो बानासबादि नैबे 100 फि रडनि खाथियावनो दङ आं बरमा सिगनाल खाथि जायो गप्र' केमेरा लानो सानदों नाथाय फैसायानो जाया बे थांखिखौ न'आवबो माखासे हरनांगौ जायो दा खरस जानो मा जानो दा आंबो डिउटियावसो दङ लोगोफोर आं बे ससेखौनो नोंथांमोनखौहाय गोसोखांहोनो होननानैहाय फैदोंमोन लाइभआवहाय दा आङो खोन्थाबाय नोंथांमोना दाबावसैल' गाबोन फुंनि 9टासिम थागोन नामाथाय ना समबारसिम थागोन होनखो आंबो इसेबां मोजां मिथिला आरो सोरबाया भिडिअ बानायदोंला बियो साबसिन खोन्थादोंला बिनिखौबो नायनानैहाय गोसोआव लादो आरो दा 9टानिफ्राय स्टार्ट जागोन 9टानि उनावसो बुनांगौ दे दा नंथ'वा नाम्बारखौ आङो थांसि बन्द' खालामसै खनसे आरो खोन्थालांबावनोसै आरो बांसिनानो मोनखाबाय नाम्बारखौ साननैनिफ्रायनो गोसारगासिनो दङ बिथांनि नाम्बारा आरो खनसे खोन्थाबावनोसै आंथ' गोसोआव थालायखाबाय बुङैनो 9152915246 आरो खनसे खिन्थाबावबाय 9152915246 बेयावहाय मा खालामनांगोन नोंथांमोना जेबो खालामनांनायनि गोनांथि गैया नोंथांनि मबाइलाव डायेल खालामदो नोंथांनि मबाइलाव लिरदो थुदो नाम्बारखौ ओमफ्राय डायेल खालामनानैहाय रिंब्लानो खननैसो बे द्रुद रिंबायथाय हारसिंनो दानलांखागोन नों दाननांनायनिबो गोनांथि गैया होमब्लानो फंबाय नबजितनिसिम भटिंआ प्लास जाहैबाय आरो होमब्ला बे रायजो राजानि मोनफा मिस कलनि भटजोंहाय बिथाङा देरहाना फैथोंसै जोंबो गोसोआव खुसि मोनगोन गोजोननाय मोनगोन बेनोसै लोगोफोर आं डिउटियावसो दङ नै मा खालामनो नङाब्ला दसे सम थाबावनो हाबावगौमोन दा अर्डारफोर माबाफोर फैयोब्ला एसे रायहरगोनलाय बेनिखायनो आङो दोनथ'नो सानबाय दसे सम लाइभआव फैनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय दसे सम आंजों खोनासंनायनि थाखाय अलंबार हाज'वारि आं होनो रेडि आदा साबायखर आंथ' बिथांखौ बिराद देरहाजानो लुबैदों जोंनि बर' हिसाबैहाय नोंथांमोनाबो देरहाजानो लुबैना लुबैया सोर मिथिबावनो देरहाजानो लुबैगोन मथा मथि बर' फिसा हिसाबै खालामनायखौ मिथिला